रिचार्ज दखानाव थाङाब्लानो निजिनि मबाइलजोंनो फन पेजों माबोरै टिभि रिचार्जखौ बानायो बेखौ आङो खोन्थानो नागिरदों। थौदो दाना जोङो फन पे एप्सआव थांदोनि। फन पेजों टिभि रिचार्ज बानायनो थाखाय फन पे एप्सआव थांनांगोन। बिनि उनाव बेहाय नै मबाइल रिचार्ज DTH इलेक्ट्रनिक नै बे DTH आव थुनांगोन। मात्र जों टिभि रिचार्ज माबोरै बानायो बेखौल' खोन्थानो जागोन जिहेतु या क्लिक टुदो। बिनि उनाव नों जुदि आगोलाव अलरेडि जुदि नोङो रिचार्ज बानायखानाय दंबा नैखिनि इदि खोन्थागोन बे ससेयाव। जुदि रिचार्ज बानायनाय गैयाबा नों बेहाय सेलेक्सन बानायनांगोन। नों मा मोनसेयाव हमना ला एयारटेल बा एयारटेल। बिनि उनाव साबस्क्राइबार आइडि नलबा मबाइल नाम्बार थुबाबो जागोन। इयाव लिरखानाय दङ साबस्क्राइबार आइडिखौ थुनांगोन जायनोखि जोंनि कास्टमार आइडि होनो बेखौ। नङाबा आंना अलरेडि आगोल रिचार्ज बानायखानाय दं नालाय बेखौ आं नै बिदि खोन्थानोसै बेयाव क्लिक बानायबानो जाबाय। बेखौ क्लिक बानायफिनदो। बिनि उनाव नैबायदि खोन्थागोन या नों बेसेनि सोनो अलरेडियै रिकमेन्डेड अलरेडि बेयाव नोङो बेसेनि सोनो बेखौ खोन्थागोन। बिनि अनगायैबो नों एक्सट्रायैबो सोनो हायो। आं बेयाव दा 600 रुपिसनिखौ सोनोसै। बेनि थाखाय 6 आव थुबाय प्रसेस टु पे बे क्लिक बानायदो। बिनि उनाव नों मा बेंकदो हरनो कार्डदो होनो ना कार्डदो नलबा UPI आइडि बा UPI आं दा UPI आइडि दो सोनोसै। UPI क्लिक बानायबाय बेयावबाथाय कार्ड CVV नाम्बार होनांगौ जायो। UPI आवबाथाय आंना अलरेडि दंखायो नालाय आं जेबो होनो गोनांथि गैला। बेनि थाखाय आं दा पे आव थुनांसिगोन। बिनि उनाव UPI इन्टार UPI पासवार्ड नोंनि UPI पासवार्डआ मामोन बेखौ थुबानो जाबाय। बिनि उनाव कारेक्टआव बा कारेक्सन सिनाव थुना होदो होमबाना नायदो पेमेन्ट साक्सेसफुल जाबाय। बिनि उनाव भिउ डिटेलाव थांनानै नायनो हायो नलबा बेलेन्सबो नायनो हायो नोंनि बेसे दं फैसा बेसे गैया। भिउ बेलेन्स भिउआव थांबाथाय नोंनि रिचार्ज साक्सेसफुल जानायखौ बेयाव नुगोन। आरो नैबायदि गोथां खोन्थाखागोन बिल पेमेन्ट साक्सेसफुल। बेनि उनाव बेयो बेक बानायदो डनआव थुदो। बिनि उनाव नोङो जुदि नायफिननो गोसोबाथाय नैबे थुनो हिस्टरियाव थांनानै हिस्टरि क्लिक बानायदो। बिनि उनाव नोंनि साक्सेसफुल जायो जायाखै नैयाव नुफिनगोन। तो मबाइल रिचार्ज बानायनाय आयदाया फन पे दो बेनोसै। बेनि सोमोन्दै आरो गोबां खोथा मिथिनो लुबैदोंबा भिडिअखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खनायाव थानाय बेल नटिफिकेसनखौ अलाव थुना हो। लोगोसे मायाबा डाउट थायोबा आंखौ कमेन्ट बानायना सोंहरजागोन। थेंक इउ।